भारतनि बिसायख'थि आयग, इलेक्सन कमिसन अफ इन्डिया, समस्ति दाफामनाय बा माने डिलिमिटेसन खालामनायनि थाखाय अर्डार जारि खालामदों। गाबोन 1 थारिखनिफ्राय आराम्भ जागोन आरो बेयाव माखासे रुल, माखासे गाइडलाइन, माखासे क्राइटेरियानि बाथ्राया फैगोन। जों मिथिदों जे दिनै आसाम बिधान सभानि आसामनि जि केबिनेट, केबिनेटआ दिल्लीयाव जिरायदों आरो स्पेसियेलि डिलिमिटेसन मेटारखौ लानानै बेयाव डिसकास खालामनाय जागोन। दा बाथ्राया जाहैबाय मा जे बिटिआरनि मोनबा जिल्लायाव गासै 14था समस्ति 2007 आरो 8आव द्राफ्ट खालामजानाय, 2001नि सेन्सास बायदि बेयाव द्राफ्ट खालामनानै होदों। खारन बिटिआरआव एक्जिस्टिं जोंहा 12था समस्तिया इनटेक्ट दंखायोमोन आरो पार्सियेलि माखासे समस्ति सयथासो आरोबाव दंबावोमोन। फ्राय 18थासो समस्ति जोंनियाव गोलैयोमोन। दा बे पार्सियेलिफोरखौ दाजाब दानख' खालामनानै मोनबा समस्तियाव इनटेक्ट, मोनबा जिल्लायाव इनटेक्ट खालायोबा 14था जोङो माने कम्पेक्ट मोनसे समस्ति मोनो आरो बिनिनो सयथाखौ एसटिनि थाखाय रिजार्भेसन देखायदों। फारसेथिं क'क्राझार आरो उदालगुरि मोननै लकसभा सिट बे द्राफ्टआव देखायदों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे उदालगुरि लकसभा समस्ति जोंनो मोनसे बारायना होनायनि थाखाय आरो जोंहा मोननांगौ जिखिनि क्राइटेरिया बा स्ट्राकचार, बे हिसाबै जोङो धन्यबाद होदों। आरो फारसेथिं 14था लकसभा माने 14था माने एसेम्ब्लि समस्ति मोननायनि थाखायबो जों धन्यबाद होदों। डिलिमिटेसन प्रक्रियाखौ लानानै, प्रसेसखौ लानानै एबसुआ, बर' रायजो राजाया भारत सरकार आरो इलेक्सन कमिसनखौ जोङो बरायदों आरो बाख्नायदों। खिन्थु क'क्राझार एसटि समस्ति लकसभाखौ आनरिजार्भ खालामनानै गुबुन मोनसे जायगायाव लखिमपुराव लांनाय, बेखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। नंगौ, लखिमपुर माने लकसभा समस्तिनि सिङावबो ट्राइबेल मानसि दङ, बर' मानसि दङ, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दङ। बिथांमोननि राइट्सनि बाथ्राखौबो जों साननांगोन। खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा, भारत उदांस्रिनि समनिफ्राय 75 years of Indian independence Kokrajhar लकसभाया ST समस्ति हिसाबै रिजार्भ जानानै दङ आरो बे लकसभानिफ्राय भारतनि पार्लिमेन्टआव 545 जन जि मेम्बार थायो, बेयाव बर' मानसिया देरहालांनानै दिनै नब कुमार सरनिया खेबसे खेबनै देरहादों, बे आलादा बाथ्रा। खिन्थु थांनाय 75 बोसोराव बर' मानसिया देरहानानै बर' हारिनि अस्तित्वनि, बर'नि पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा बुंबोदों। दा बेखायनो खुनु कारनाव जों कम्प्रमाइस खालामा। जि सिटुवेसनानो जाया मानो, आन्दलन खालामनांगौ, कर्टआव, कनस्टिटिउसन बेन्चआव बेखौ फाइट खालामनांगौ लिगेलि। बिनि उनाव दल संगठनजों रायलायनांगौ, पलिटिकेल पार्टिफोरखौ जोङो माने खावलायनांगौ। जिखुनु पन्थानि गेजेरजों बिएसि, बिटिसि, बिटिआर दा मोनबाय, बे सिक्स सिडुल एरियायाव दङ। डिफु आरो डिफु समस्तिया कार्बि आंलं, डिमा हासावआव एरियाखौ कभार खालामनानै एसटि समस्ति रिजार्भ जायोब्ला बे एरियाया कार्बि आंलं आरो डिमा हासावआ सिक्स सिडुल बा आसामाव मोनथाम सिक्स सिडुल, मोननै सिक्स सिडुलनि थाखाय मोनसे एसटि। बर'फोरनि आरो एसटिनि थाखाय जुदि क'क्राझार लकसभाया सिक्स सिडुलनि सिङाव थानानैबो एसटि रिजार्भेसननिफ्राय जुदि बन्सित जायोब्ला, बिनि थाखाय प्रयजन जायोबा बेयाव गोबां माने माखासे थासारि फैनो हायो। जों हिंसा खालामनायनि बाथ्रा सानाखै, नाथाय सान्तिपुर्न गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जंगि सोमावसारनाया जागोन आरो बे बाथ्राखौ जों स्पस्त बुंदों। इलेक्सन कमिसननोबो मेम'रेन्डाम सेप्तेम्बर दानावनो जों अलरेडि एडभान्स हैदों आरो भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारनोबो जोङो, बिथांमोननोबो मेम'रेन्डाम होनानै जों इनफर्म खालामनानै दोनदों। डिलिमिटेसनखौ जोङो welcome खालामो, डिलिमिटेसन जानांगौ। खारन बिटिसि सिक्स सिडुल सम माने जेरा सुक्ति जायो, बिटिसि जेब्ला सुक्ति जायो, बै 4.7आव लिरनाय दङ, बिटिसिनि सिंनि जोंनि जे एसेम्ब्लि आरो पार्लिमेन्ट, लोगोसे काउन्सिलनि जे माने 46 दा दङ जे 40 प्लास 6, 40था समस्तिया बेयाव माने डिलिमिटेसन जानांगौ, एसेम्ब्लिया जानांगौ, लकसभाया जानांगौ। आरो डिलिमिटेसन जायोबा जोंहा लाब दङ, समस्तिया बांगोन, लकसभायानो जा एसेम्ब्लियानो जा। खिन्थु डिलिमिटेसन खालामनो थांनायाव एसटि रिजार्भेसनखौ जाहाथे खुनु कारनाव बन्सित खालाया, बे बाथ्रानि सायावसो जों बुंदों। दा बेखायनो इलेक्सन कमिसना बिनि सायाव नोजोर होनांगोन आरो बेनि सायाव जोङो खुनु कारनाव कम्प्रमाइस खालामनाय नङा। ना बेयाव बाथ्राया जाहैबाय जे आसामनि टटेल पपुलेसन सेन्सास हिसाबै, भटार हिसाबै बेयाव नायगोन, 2001नि सेन्सास, 2021नि भटार लिस्टखौ जेनेबा नायगोन आरो माखासे मा क्राइटेरिया फैबावगोन। दा सिक्स सिडुलनि सिङाव एसटिनि बा एससिनि पार्सेन्टेज वाइसै रिजार्भेसना फैगोन आरो जोंनि दाबिया जाबाय गासैबो सिटआनो एसटिनि थाखाय रिजार्भ जानांगौ। खिन्थु। बेयाव आर्टिकेल 330, आर्टिकेल 332आव माने अट'नमास काउन्सिलनि बाहेरायाव थानाय एसटि आरो अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय एसटिनि थाखाय रिजार्भेसननि बाथ्रा मेनसन दङ। दा as per article 330 and 332 रिजार्भेसननि प्रसेसा जागोन आरो बेखायनो सिक्स सिडिउलनि सिङाव रिजार्भेसनाव खुनु कारनाव जों बन्सित जानाङा, बे लकसभायावनो जा बा एसेमब्लियावनो जा। आरो जेरैबायदि जों अधिकार मोननांगौ, बे अधिकारा इनटेक्ट थानांगोन। बे नङा जे जोंनि पार्सेन्टआ खमायदों, बेनिखायनो बेलेगाव लांगोन। जों थिगानो दङ, गुबुनासो हाबफैनानै खमायदों। आरो जेराव गुबुना माने हाबफैबाय, एनक्रस खालामबाय, इलिगेलि सन्देहजनक मानसिफ्रा बासा लाफैबाय, भटार लिस्टआव नाम थिसनबाय, पपुलेसन सेन्सासाव नाम थिसनबाय, बेनि उनाव जुदि जोंखौ बुङोब्ला जे नोंसोरनि पार्सेन्टआ खमायदों, बेयाव जोंहा मा दाय दङ? जायफोरा हाबफैदों बिसोरनि दाय आरो जायफोरा इलिगेलि हाबफैदों बिसोरखौ इभिकसन खालाम, बिथांमोनखौ होखार, बेसो आसल बाथ्राया। दा बेखायनो बे बाथ्रायाव खुनु कारनाव जों कम्प्रमाइस खालामा, जोंनि स्टेन्डआव जों क्लियार। गोजोन्थों।